22 नं कक्लाबारि बियाबनि जि उफेरा बिसायख'थि बेनि फोसावदिंनाय हाबाफारिया दिनै जोबनायनि लामायाव बेनि एसे सिगां आङो कक्लाबारि बियाबाव थानाय गासै रायजो राजाफोरनिसिम मोनसे फोसावनो सानदों खावलायनो सानदों आं गिबियावनो UPPL दोलोनिफ्राय लोगोसेनो BJP आरो GSP नि जानानै आरो BTR सरकारनि जानानै गासैबो कक्लाबारि ओनसोलनि भटार रायजो राजाफोरनिसिम जोंनि खुलुमनाय सिबिनाय आरो गाहाम हामलायनायखौ आं बावबाय आरो थांनाय 27 अक्ट'निफ्राय दिनैसिमाव रायजो राजाफ्रा जेरैबायदि जोंनि फोसावदिंनाय हाबायाव बाहागो लाबाय गोबां रोखोमैनो बाहागो लाबाय मोजाङैनो बाहागो लाबाय बिनि थाखायबो आङो गासैबो आइ आफा रायजो राजाफोरनिसिम आङो साबायखरखौ बावो जों बयबो मिथिगौ जे 8 तारिखआव जानो थांगासिनो दङ बेनिखायनो 8 तारिखआव नेम बायदियै फुङाव ओंखारबोनानै जाहाथे बयबो भटखौ होफैयो आं बिनि थाखायबो खावलायनाय थाबाय आरो आं बिनि गेजेरजों फोरमायनो लुबैदों जे जोंनि बे बिसायख'थियावहाय UPPL नि बिजाथि मन्टु बर'आ गोख्रोङै देरहानो थांगासिनो दङ बेवहाय BJP GSP गासैबो मदद होदों दिनै बर' अबर' गैला ज' लोगो जानानै दिनै UPPL नि बिजाथिखौ दिनै मदद होगासिनो दङ आरो देरहाहोगासिनो दङ गतिके बे बुब्लियावहाय गुबुन दोलोखौ देरहागोन जों सानाखै आरो जोंनि जे जोंजों लोगोसेयैनो जे बिसायख'थियाव ओंखारनाय BPF हान्जा दङ दा BPF हान्जाया जेब्लाबो देरहानाय नङा आरो बिथांमोननि हान्जानिफ्राय दैदेनगिरिफ्रा साफा साफा गुगालांगासिनो दङ आरो हयथ' उनावहाय बिसोरो थाहैनाय नंला जोंनि BTR ओनसोलनि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जि गोजोन थासारि बेखौ हमथानांगौनि सार्थ'आव आरो दा मोनसे आब्रुथि गोनां जि सरकार सालायबाय थादों बेजों जोङो जोंनि ओनसोलनि जौगानायनि हाबा मावगासिनो दङ आरो कक्लाबारि ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरनि जौगानायनि थाखाय दिनै जोंनि मन्थ्रि इउजि ब्रह्म बिथाङाबो खामानिखौ मावबाय लामा सामा बानायगासिनो दङ दंग' बान्दो बानायगासिनो दङ स्कुलफोरखौ दिनै खालामगासिनो दङ साइन्स स्ट्रिम खालामगासिनो दङ गासिबो बिथिङाव दिनै फारफ्रोमथिंबो जौगानायनि खामानिखौ मावगासिनो दङ आरो बेखौ रायजो राजाफ्रा नुगासिनो दङ आरो फैबाय थानाय समावहाय जोङो मावगासिनोबो थागोन बे सार्थ'आवनो जाहाथे बयबो भटखौ होयो बेखौ आं खावलायो होनाय होयिया बे जोंनि BTR नि सिटनिसो बाथ्रा गतिके देरहाखांनायनि उनावहाय बेखौ निस्सय सिबा सानगोन आरो जेब्ला बिथाङा जुदि सानो जे मन्टु बर'नो होनाया मोजां निस्सय बिथाङा सानगोन रायजो राजाफ्रा बिथांखौ लुबैदों रायजो राजानि लुबैनायाथ' मोजां बाथ्रा बेखौ जों बरायो आंबो स्पेसियेलि बरायगोन रायजो राजानि लुबैनाया खोब मोजाङानो जागोन दा जुदि गमामायैनो रायजो राजाफोरनि लुबैनाय बायदिनो मन्टु बर'आ जुदि मोनमारोबा बेक्तिगत भाबै आंबो गोजोनगोन दा होनाय होयिया बिसायख'थिनि उनावसो जागोन गतिके बिसायख'थिया जोबखांनायनि उनावहाय प्रमद बर'नि बिथाङा मा सिन्था खालामो बेनि सायाव निर्भर खालामगोन हानि जेंनाया माब्ला जोबगोन गायनाय थारिख बिथां प्रबिन बर'आ BPF-खौ नागारबाय मा फोरमायगोन माबायदि खहा जागोन बिथांमोना BPF-आदि लासै लासै जोबलांगासिनो दङ बे आरो गोदान मोनसे बिदिन्थिबाव थांनाय बाराव 17 सा बिसोर MCLA देरहादोंमोन BPF-आ बेनि गेजेरावहाय 6 सायानो खारबाय बिनि उनावहाय दिनै पार्टिनि दैदेनगिरिफ्रा साफा साफा खारलांगासिनो दङ सानफा एफा खारलांगासिनो दङ गतिके फैबाय थानाय समावहाय BPF-आदि जोबलांसिगोन बेनिनो मोनसे इसारा बियो गतिके आं सानो फैबाय थानाय समाव BPF-आ आरो पावाराव फैनायनि बाथ्रा गैला दिनै जेसेबांखि बुङा मानो बिथांनि दैदेनगिरिफ्रा जे BPF-नि सरकारा फैफिनगोन हाग्रामा महिलारि सिटआनो फैफिनगोन बेफोर बिथांमोननि ओरैनो बाथ्रा बुंगारनाय बायदिसो कक्लाबारि समस्तियाव बिथांमोना देरहाया बेखौ मिथिखागौ बिथांमोनाबो आरो बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा माखासे जोंनि लोगो दं बिथांमोनानो जोंनो फोरमायहरबाय थादों जे जों देरहाखाला जोंहा बेवहाय BPF-आ साबेसे दं जों बेखौ खोन्थानांगौनि थाखाय जोङो बे बिसायख'थियाव बाहागो लादों दा बे बाथ्राफ्रा स्पस्त मोनसे रायजोनि सुंलु बेखौ मा फोरमायगोन मेनिफेस्ट'आव जोङो जेसेबां होदों स्पेसियेलि कक्लाबारिनि खोथाखौ जुदि जों बुङोबा मन्थ्रि बिथाङा दिनैहाय स्कुलनि थाखाय 50 लाख सेंसन खालामबाय दालां बानायबाय आरो BTR-निफ्राय 22टा दलां बानायबाय ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टनि खामानि मावबाय सयल इरिगेसन डिपार्टमेन्टनिफ्राय सयल कनजारभेसन डिपार्टमेन्टनिफ्राय बानायबाय दिनै MJNREGA-नि खामानि जागासिनो दङ दिनै गोरिबफोरनि न' होनाया खामानि जागासिनो दङ अरुन'दय जायफ्रा दिनैहाय मोननो थांबाय बे गासै स्किमफ्रा दिनैहाय BTR सरकारनि गेजेरजों जागासिनो दङ दा गतिके आं सानो बेवहाय मेनिफेस्ट'खौ हिसाब खालामनायनि बाथ्रा नङा मेनिफेस्ट'नि बादैबो गोबां हयथ' बेवहाय खामानियासो बांसिन जानानै दं होननानै जोङो बुंनो नागिरो कक्लाबारि समस्तियाव हा हुनि जेंनाखौ माब्ला BTR सरकारा आथिखालावहाय रिजार्भ ओनसोलनि जिफोर नन केडेस्ट्रियेल जिखिनि पार्ट दङ बेखौ सार्भे खालामबाय ड्रन सार्भे खालामबाय
आरो दासिमाव बिटिआरनि सिङाव थानाय जायफ्रा हा हु गैया बेखौ होनो थाखाय पलिसिया अलरेडि बानायबाय जागासिनो दङ आरो माखासेनो फ्राय हा होनायाबो आराम्भ जाखाबाय गतिके बे मोनसे माखासे प्रक्रियायाव दंबाय थायो आन्डार प्रसेसआव दंबाय थायो गतिके जों बुंबाय थादों बे सरकारा प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा जायफ्रा हा गैया हा होनायनि बेबस्थाया जालांगोन आरो बेखौ लानानै जोंनि गेजेराव गोनो गोथो जानो नाङा जे रिजार्भआव थानायाबो फरेस्ट राइटनि गेजेरजों जिखिनि बेबस्था दं बेखौ मोनगोन आरो जायफ्रा दिनै सार्भे जायाखै बे सार्भेया अलरेडि जाखांबाय गतिके हा हुखौ लानानै जोंनि आइ आफा रायजो राजाफ्रा गिनांगौ जेबो गैया आथिखालनि गोबां लेखा गोरों लाइमोनफोरा मोनसे एडभार्टाइज होनो हायाखै होननानै एडभार्टाइज होनो हायाखै होननाया बारा थार बाथ्रा जानाय नङा दासिमाव 1.5 बोसोराव बिटिआर सरकारा बायदिसिना लामाजों बोरै जोंनि लाइमोनफोरखौ जोङो मोनसे एंगेजमेन्ट होनो हायो बिनि थाखाय पलिसि बानायगासिनो दङ रिसेन्टलि जों बयबो मिथिगौ चिफ बिथाङानो बुंदों जे एयार इन्डियानिफ्राय माखासे माने ट्रेनिं होनानै कचिं होनानै इतिमধ্যे माखासे जोङो होबाय बिनि सिगाङाव जों माखासे फोरोंगिरि थिसननायबो जाबाय माखासे आन्डार प्रसेसआव दंबाय थायो आरो बिसेसकै जायफोर आनएमप्लयड जोंनि सेंग्रा सिख्लाफोर दङ बिथांमोनखौ जोङो एंगेजमेन्ट होनो थाखाय माखासे पलिसि दिनै खालामबाय थानाय जादों सेल्फ हेल्प ग्रुपनि गेजेरजों एन्टारप्रेनियरशिप डेभेलपमेन्टनि गेजेरजों बेखौ बाहेरा मुलुगजों टाइ आप खालामनानै बेखौ माने एन्टारप्रेनियरशिप डेभेलपनि गेजेरजों जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ मदद होनो दिनै नाजाबाय थानाय जादों फैबाय थानाय समाव आं सानो जोंनि आनएमप्लयमेन्टनि जे माखासे जेंना बे दिनैनि नङा गोदोनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय जादों बांलांबायसो थानाय जादों खिन्थु बेखौ जों बुजिनानैनो जे पार्ट जोङो हयथ' फार्मिं सेक्टराव जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ गोसो बोनानै ट्रेनिं होनानै फार्मिं सेक्टराव बिथांमोनखौ जुदि खामानि मावनाय बेबस्थाखौ जुदि होनो हायोबा निश्चय जोंनि गेजेराव माखासे खामानि मोननायनि बेवहाय लामा थागोन गतिके दिनैहाय माखासे मिशन मदआव जों खामानि मावनो दिनै बिटिआर सरकार नाजाबाय थानाय जादों बेफोर गासैबो बिथिंखौ नोजोर होयोब्ला आं सानो फैबाय थानाय समावहाय जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि जे एंगेजमेन्ट बे फैगोन बेनि अनगायैबो दिनैहाय सुक्तिनि गेजेरजों जे जोंनि मोनसे थांखि दंमोन जे जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ पेरामिलिटारि फर्सआव आर्मियाव थिसननायनि जे माखासे बाथ्रा बेनिबो माखासे फ्रि कचिं फ्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिङा सोलिगासिनो दङ आरो इतिमধ্যे माखासे एंगेजमेन्टबो जाबाय गतिके फैबाय थानाय समावहाय साननैसो नेथ' दा 1.5 बोसोरल' जादों गतिके गोबां थासारिनि गेजेरजों दावखोनांगौ खामानि मावनांगौ जादों गतिके साननैसो जोङो धैर्य हमनानै थाथ'लाय फैबाय थानाय समाव गासैबो जेंनाखौ जोङो मोनसेनि उनाव मोनसे सुफुंनो थाखाय जोंनि बे सरकारा नाजाबाय थादों आं सानो एनडिएफबिनि रिहेबिलिटेसननि सायाव जोङो बारा गोनो गोथो जानो नाङा आङो जोंनि एनडिएफबिनि केडार बिथांमोनखौबो खावलायगोन जे सुक्ति जाबाय गोजोन फैबाय जों न'खराव बयबो रायजो जानो जों मोनसे खाबु मोनो गासिबो खामानिखौ हथात सानसेनो जोङो आसा खालामनो नाङा मोनसे मोनफा सम थायो दा एनडिएफबिनि जे जेंना बे रिहेबिलिटेसननि जे जेंना बियो बुंनो थाङोबा नांगौनि बारा दिनैहाय जोंनि खालि केडारल' नंला बहाय गोदोथ' केडारनिल' बाथ्रा साननाय जादोंमोन खिन्थु दा सिम्पेथाइजारखौबो दिनैहाय रिहेबिलिटेसन होनो थांगासिनो दङ जुदि आसोल केडारा जुदि 200 बा माने जायफ्रा दिनै सिम्पेथाइजार दङ 1000सो दिनै जानो थांगासिनो दङ आङो हिसाबखौल' होदों बेवहाय दा जेसेबां दा हिसाब होबाय थानाय जादों माखासेया अलरेडि जाखाबाय दा माखासेया स्क्रुटिनि सोलिगासिनो दङ बेखौथ' आरो सिदायै होनो हाया दा गतिके स्क्रुटिनि सोलिगासिनो दङ आरो होगोन ना इन प्रिन्सिपल एग्रि